दिनै सानसेनि हाबाफारिजों डिस्ट्रिक्ट हाब फर एम्पावारमेन्ट अफ वुमेनआ 17 बोसोर बैसो सिंनि आइजोफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव खुंफुंदों। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बिथांखिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जिल्ला थाखोनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। डिस्ट्रिक्ट हाब फर एम्पावारमेन्ट अफ वुमेन क'क्राझार जिल्ला वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि मददजों मख'जाथावदि आइजोफोरखौ गासैबो बिथिङाव जौगाखां खालामनो लोगोसे हौवा हिन्जावनि आथोन फारागथिनि सानस्रिखौ फोजोबनायनि थांखिजों बे आइजोफोरनि थाखाय जर'खा जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ लानाय जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो डिस्ट्रिक्ट मिशन क'र्डिनेटर दैजि बसुमतारी बिथाङा। कम्पनेन्ट जेनेबा कम्पनेन्ट मिशन शक्ति बेयो मिशन शक्तिनि मोनसे कम्पनेन्ट दा बेटी बचाओ बेटी पढ़ाओनि मेन अबजेक्टिभआनो जेनेबा इडुकेसन प्रमोट खालामनाय आरो जेन्डार बेस्ड भायलेन्स बिनि सायाव खामानि मावनाय आरो स्किल डेभेलपमेन्ट बिनि सायाव खामानि मावनाय स्कुल ड्रप आउट इश्यूज बेखौ एड्रेस खालामनाय दा फुटबल टुर्नामेन्टखौ मानो लानाय जादों होनबा स्पेशेलि गार्ल्सफोरनि थाखाय जेनेबा स्पर्ट्सखौ इम्परटेन्स होनांगौ होननानै स्पर्ट्सआव ओंखारबोनांगौ हिन्जाव माहारिफ्राबो होननानै माने एवेरनेस जेनेरेसन खालामनाय जादों आन्डार बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जाहाथे रायजोफोरखौ फोसावनो हानाय बेटी बचाओ बेटी पढ़ाओनि आन्डाराव जोङो आलदा आलदा खामानि दङ स्कुल ड्रप आउट्सनि जेन्डार बेस्ड भायलेन्सनि आरो जोङो मारै जोंनि हिन्जाव माहारिखौ स्पर्ट्सआव आवगायहोलांनो हानाय सापर्ट खालामनो हानाय जिहेथु खेल' इण्डिया बे जोंनि डिस्ट्रिक्टआव दङ दा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अथ'रिटिजों जोङो लोगो नांनानै ज'नो इन कलाबरेसनलि बे स्पर्ट्स फुटबल टुर्नामेन्ट गार्ल्स आन्डार 17 फुटबल टुर्नामेन्टखौ खालामनाय जादों विथ द सापर्ट अफ डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अथ'रिटि ओमफ्राय स्कुल आरो आलदा नन माबा अर्गेनाइजेसन्सफोरजों CSOsफोरजों ज' लोगो नांनानै खालामनाय जादों। माबे लेभेलनिफ्राय गेलेफैदों बिसोरो स्कुल लेभेलनिफ्राय 7टा जन दं होनदों बिसनिफ्राय माने गथ'फोर आलदा आलदा जायगानिफ्राय कालेक्ट जानानै माने सेलेक्ट जानानै गेलेनाय जादों आरोखि डिस्ट्रिक्ट लेभेल। मोनबेसे टिमा बाहागो लादों नैबे गेलेनायाव? बेखौ बिसोर टिमा बाहागो लादों। बेनि उनाव गुबुनाव आरोबाव गेलेनाय बेनि उनाव जोङो आरो आलदा स्पर्ट्सआव ट्राइ खालामदों आलदा स्पर्ट्सखौबो इनकारेज खालामनो नागिरदों बेनिबो प्लेनिं दङ खालामगोन होननानै आन्डार बेटी बचाओ बेटी पढ़ाओ जिहेतु बिदि फुटबल टुर्नामेन्ट बा जिखुनु स्पर्ट्स जोङो ट्राइ खालामगोन आरो लाबाय थानो जिहेतु स्पर्ट्सआव जोंनि जायगाया बिराद स्पर्ट्सआव मोजाङानो खिन्थु जोङो माबायाव गोजौआवहाय माबा लामा मोनहैया थ' जोङो बेजोंनो एसे लामा दिहुननो ट्राइ खालामनो नागिरदों आन्डार बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। स्टेट लेभेलनि बेखौ दा सावरायनाय जाथ'वाखै खिन्थु दा डिस्ट्रिक्टआव जोङो जेसेबां हायो खालामगोन आरो ओमफ्राय दा डिस्ट्रिक्टनिफ्रायनो स्टेटआव गेलेहैगोन आरो बिसोरो जे बयबो गावबागावनि लाइफखौ दानांगौ बयबो मोनसे नङा मोनसे इडुकेसनाव नङा हक स्पर्ट्सआव हक जोङो गावखौनो गाव आथिङाव गसंनो थाखाय माबा मोनसे खालामनांगौ स्पर्ट्सनि थ्रुयैबो जोङो बेस्ट खालामनो हायो थ' रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों कि स्पर्ट्सआव गेलेबा फरायनाया थालाङो मायो बिदि होनो खिन्थु बिदि नङा स्पर्ट्सखौबो जोङो लांफानांगौ फिजिकेल हेल्थ माबा हेल्थ गासिबनिबो थाखाय दा रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो जिखुनु स्पर्ट्सआव हक माने इनकारेज खालाम गावनि फिसाफोरखौ माने नासयनो नाङा बेनोसै बिसोरनि थाखाय ट्रफि थागोन चेम्पियननि थाखाय मोनसे चेम्पियन ट्रफि दङ ओमफ्राय आरो रानार्स आप दङ बेस्ट प्लेयार्सनि दङ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेसन, हिस्टरि आरो पलिटिकेल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं।
जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।